जाय गोदानै हाग्रा सिफायना थादों बिथांमोनखौ ओंखारफिननांगौनि थाखाय रैखाथिनि मोनसे लामा बेखेवना होदों। इभिक्सन खालामनाङा लासेनो बिथांमोनहा ओंखारबोयोब्ला फारनैबो बिथिंनिफ्राय गाहाम। बर'नि जारिमिनारि बिमुं सिकनाझार माहारियारि पार्कखौ अरायथानि थाखाय लाखिनांगौ। बेफोर बाथ्राखौ चिरां डिभिजननि डिएफअ कुंजन बसुमतारिया बुंदों। थांनाय माखासे दान सिगां गोदानै फोसावजानाय सिकनाझार माहारियारि पार्कखौ आयेन बेरेखायै सिफायनाय जाथायखौ लानानै मैया मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि लायो। आरो बे सुबुं सांग्रांथि हाबाफारियावनो बाहागो लाना चिरां डिभिजननि डिएफअ कुंजन बसुमतारिया बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बिथां कुंजन बसुमतारिया आरोबाव बुंबावदों दि टुरिज्म बिथिङाव डेभेलप जानांगौब्ला बिटिआर ओनसोला नेशनेल पार्क, वाइल्डलाइफ सेंचुरी आरो टुरिस्ट स्पट बेफोरखौ संरैखाथि होथारनांगोन। आरो बिटिसिआ मुलुग दरबाराव मिथिजानांगौब्ला बर' सुबुंफ्रा गावनि सिनायथिखौ लाखिनांगौ होननानैबो बुंदों बिथां कुंजन बसुमतारिया। जेब्ला समाजाव बेबादि थासारिया फैयो, बे गाज्रि थासारिनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गोबां साधु सन्तफोरनिफ्राय परामर्श लानो गोनां जायो। आरो साधु सन्तफ्रानो गावसोरनो सिगां आगोलनानै बे समाजनि गेना गोरोन्थि आरो गासिबो अधर्मीय खामानिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बै धर्मगुरुफ्रानो आवगायबोनांगौ होननानै जोङो दिनैनि बे प्रग्रामाव गासैबो धोरोमनि धोरोमगुरुफोरखौ लिंहरनायजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि डिसि सारखौ मिटिंनि आफादगिरि बानायनानै एसपि सारखौ लिंहरनानै जोङो बे प्रग्रामखौ गासैबो फरेस्ट भिलेजनि गावबुराफोरखौ लिंहरनानै एफआरए भिलेजफोरनि गावबुराफोरखौ लिंहरनानै बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो मोनसे थिरांथायाव फैनो हादों जे जायफोर इनक्रुसारफोर गोदानै फ्रेश इनक्रोचमेन्ट खालामदों बै बिथांमोननि थाखाय जोङो ओंखारबोफिननायनि थाखाय रैखाथि मोनसे लामा बा सेफ पेजेस बे लामाखौ जोङो दिनै खेवनानै होनाय जाबाय। बिथांमोनहा बे रैखाथि लामाजों बे सेफ पेजेसजों बिसोरो हाग्रानिफ्राय सेफ एग्जिट जाफिननांगौ होननानै जों बिथांमोनखौ खावलायहरबाय। दा बिथांमोनहा जोंनि खावलायनायखौ जुदि गनायनानै ओंखारबोयोब्ला बिथांमोननिनो गाहाम, नङाब्ला जोङो थाबैनो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों लोगो नांनानै मोनसे दावबायारि हान्जा बानायनानै चिरां डिसि बिथाङानो थाफागोन, बिथांजों लोगोसे गोबां अफिसारफोर थाफागोन, सिकिउरिटि पार्सनेलफोर थाफागोन, थांनानै बे थावनियाव इनक्रोच जानाय जायगायाव नायदिंहैगोन आरो बिथांमोनखौ बुजायनो नाजागोन जाहाथे इभिक्सन खालामनाङा लासेनो बिथांमोनहा गाव गावनो उइलिंलि सेफ एग्जिट बा दोरोदनो जुदि दोरोदनानै फैयोब्ला बियो फारनै बिथिंनिफ्रायबो गाहाम। आरो जोङो जेरैब्लाबो बे जोंनि जानाखि सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बियो जारिमिनारि मोनसे बिमुं, बे जारिमिनारि बिमुं जोंनि सिखना जोहोलावनि बे जानाखि नेरसोन बेखौ जोङो अरायथानि थाखाय जोङो लाखिनांगौ। आरो जोङो आबहावा इक'लजिकेल बेलेन्स आरो क्लाइमेट चेन्जजों जोङो जुजिनांगौब्ला फैबाय थानाय थासारियाव जोङो जुदि गाहामै गाहाम थांनानै थानांगौब्ला जोङो जोंनि बे नेशनेल पार्कखौ जोङो रैखा खालामथारनांगोन। आरो टुरिज्म बिथिङाव जोङो जुदि डेभेलप जानांगौब्ला बिटिआर ओनसोला बे नेशनेल पार्क, वाइल्डलाइफ सेंचुरी, टुरिस्ट स्पट बेफोरखौ जोङो संरैखाथि होथारनांगोन। आरो जोङो जुदि बिटिसिआ मुलुग दरबाराव मिथिजानांगौब्ला, बर' सुबुंफ्रा गावनि सिनायथिखौ लाखिनांगौब्ला बै थाखानाय जोंनि नेचारेल रिसर्सफोरखौ जोङो संरैखाथि होनानै जोङो मुलुगनि सुबुंफोरनि गेजेराव जोङो सिनायजानो नांगोन। अब्लासो जोङो मोनसे गेरेमसा हारि हिसाबै सिनायजानायनि मोनसे लामाया गेवस्रांगोन होननानै जोङो
सानो। हाग्रा दानस्रांनायखौ नायोबा जे मानसिफ्रा नैबे नोंथाङा जे बुंदों जोंनि बेसेन गोसा सम्पति बेखौ बुजिया होननानै सानो नामा? मा बुजायहरनो सानो? दा बे बुजियैखौ जोंनि गोरों सुबुंफ्रा बुजायनांगौ, जागरूकता लाबोनांगौ, एवारनेस लाबोनांगौ। जेब्लासिम बे जागरूकता, बे एवारनेसा फैया, जेब्लासिम जोंनि हाग्रायाव थानाय बे रायजो राजाफोरनि गथ' गथाया इडुकेसन मोना, लेखा रोङा, सोरां गियाननि सोरांखौ मोना, अब्लासिमहालागै बेबादि गाज्रि जाथायफ्रा जागोन। हाग्रा एवस्रांनाय मुगैथाव जाथायफ्रा, बे खामानिफ्रा सोलिबाय थागोन। दा ओंखायनो जोंनि रायजो राजाफोरनि गथ' गथायफोरखौ गोजौ थाखोनि जोङो सोलोंथाइ होनांगौ। सोलोंथाइ जेब्ला बे समाजनि गेजेराव गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ मोनजोबगोन, अब्लानो बैफोर गाज्रि खामानिफ्राव आगान सुरनाय नङा होननानै जोङो सानो। गावसिनि बिमा बिफाखौ, बिदा फंबायखौ बै गोरों सुबुंफ्रानो बादा होगोन, फोरोंगोन, बुजायगोन, सांग्रांथि लाबोगोन। दा ओंखायनो बयखौबो जाहाथे माने शिक्षाखौ बा सोलोंथाइखौ होनायाव, सोलोंथाइखौ फोजौनायाव, फेहेरनायाव जाहाथे माने बयबो थुलुंगा होयो, बेखौ जों खावलायो। आरो बै हाग्रायाव जेब्लासिम थाबाय थागोन, अब्लासिम बै हाग्रायाव थानाय रायजो राजाफोरनि गथ' गथायफ्रा गोजौ सोलोंथाइ मोननाय नङा। माब्लाबाबो बिथांमोननि थानाय लिभिं स्टाइला बा लिभिं स्टेन्डार्डआ माब्लाबाबो जौगानाय नङा। बिथांमोननि जानाखि रायजो जानायनि मानदान्दा, बे माब्लाबाबो जौगानाय नङा। बिनिखायनो बिथांमोनखौ जोङो हाग्रायाव, हाग्रानि आंग्रोमोन्दा बुहुतफोरबायदि रायजो जायालासेनो बे सुबुं समाजाव फैफिननानै जाहाथे मोजाङै रायजो जानानै गथ' गथायफोरखौ मोजाङै लेखा फोरोङो, बेखौनो जों खावलायहरो। थेंक इउ।